बेफोरखौ दिनै बाथौनि जि मोन्थोर बे मोन्थोरजों जों दिनै लांगासिनो दङ। दा बेखायनो दिनै नोंथांमोना बेवहाय सालमारा ओनसोलाव दिनै जिखिनि एसेबां समायनाय बाथौनि फोरबोखौ खुंनो लानायनि थाखाय आं साबायखर बावदों। दिनै जोङो बाथौ सानखौ आसामाव जों दिनैहाय बन्द सान हिसाबै जोङो आसाम सरकारनिफ्राय जों फोसावजाबाय। थांनाय गोलाव समाव जों बेनि थाखायबो संग्राम खालामनांदों। जोंनि गोथार बाथौ सानाव गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन फोरबोफोराव मालाय अफिसफ्रा बन्द थायो, फरायसालिफ्रा बन्द थायो, बा गुबुन गुबुनफ्रा बन्द थानानै फालियो। नाथाय जोंनिया गैयामोन। किन्तु एबार जोंनिखौ बाथौनि गोथार सानखौ दिनै बन्द सान फोसावनानै जोंनि बाथौ धोरोमखौ दिनै गनायथि होबाय। दा बेखायनो दिनैहाय मैया जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंबाय जे जोङो फैबाय थानाय समाव 2024निफ्राय जोङो 1000 बाथौ थानसालि जोंनि बिटिआर ओनसोलाव बा आसामनि बर'फोरनि गेजेराव लुफुंनो थाखाय 5 लाख के सारा जोंनि 1000 बोसोरसेयाव 1000 लुफुंनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय खोथा होदों। बे जोंनि थाखाय जोबोद देरसिन बाथ्रा। दा बेखायनो बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों दिनैहाय बेवहाय माखासे मन्दिरफोराव आलारि सोरां हाबाफारि लादों। 2 लाख जोङो मोनसे मन्दिराव होनायनि हाबाफारि लादों। जोङो सालमारा नैबे जोंनि साहा सालमारा गवालबिल ओनसोलावबो जों बेवहाय नोंथांमोनाबो लासैनो मोनगोन आं बेखौ फोरमायदों। आरो नोंथांमोना साहा सालमाराया जोबोर खाफाल गोनां। आं दाख्लै न'आव फैदों, जोंहा सासे अफिसार मोननो हाबाय नङा होमबा? जोंहा আমাৰ উত্তৰ শালমাৰাত আমি এজন অফিচাৰ পাবলৈ সক্ষম হৈছো। অসমত বহুত গাঁও আছে, অসমত বহুত লাখ লাখ ক্ৰ'ৰ মানুহ আছে। তথাপিও ইমান মানুহৰ ভিতৰত আমি শালমাৰাৰ পৰা আমাৰ বনৰাজ সিংহা ডাঙৰীয়াই আমাৰ শালমাৰাৰ এই অঞ্চলৰ নাম অসমৰ ভিতৰত আমি উজ্বলাই তুলিবলৈ সক্ষম হৈছে। ইয়াৰ কাৰণে মই গাঁওবাসীক ধন্যবাদ জনাইছো। आं बारा गोबाव बुंनो लुबैयाखै। जोबोर गोजोननाय मोनदों। जाहाथे नैबे जानो गोनां आसाम दर्शननि जोंहा मोनसे स्किम थायो। गतिके মই অসম দৰ্শনত এই বাথৌ থানচালিৰ কাৰণে 2024 আৰু 25 যি আমাৰ ফাইনেন্সিয়েল আহিব, ইয়াত মই आङो नोंथांमोननो অসম দৰ্শনनिफ्राय 3 लाख होनो थाखाय फोसावबाय। बे फैसाया जोंहा नभेम्बर डिसेम्बराव फैसाया फैगोन। गतिके नभेम्बर डिसेम्बर नोंथांमोना मोनगोन। आं बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावबाय आरो खेबसेबाव खुलुमनाय बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। Thank you.